Oh my god, अन्थाइखौ नायदो थरसिखौबो बेसेबां गिदिर आयौ बे साफा फैदों जेख्रिबो नाला गैया नै नाय नै अन्थाइनिफ्राय गदो आरो दैयानो बरियानो हेलौ लोगोफोर आं मा जायगायाव दं फैयो हारसिङै गिलु बालु जायगायाव नायदो नै माबाफोरखौ सिनारिफोरखौ बरिया बरिया जायगाफ्रा नै अन्थाइबारि एकदम लुफा लुफिनो बिराद गिदिर गिदिर दङ आरो नोंसिनो मोनसे नुफेरै खिथानि र' दै गोजानो नुदों दैया बेसेबा गोजायैनो नायदो बे दैखौ बबेनिफ्राय ओंखारबोयो नुवाखै हाजो बे हाजोआ बेसेबा गोजौ ओमफ्राय सिंजों दै फैयो बोहैबोगासिनो आरोना जिरि जिरि बोहैबोदों नै दा लाल पानि बेनो बे जायगाखौ ओरै थांनि आङो ससे माबायदि जायगाफोरखौ एसे मोजां नायनानै लानि आंबो नुवाखै अन्थाइफोरखौ नायदो बेसेबां गिदिर गिदिरनो अन्थाइनि सायावनो दंफां रज'बावदोंसो नाय आरो ओरैबो अन्थाइ ओरैबो अन्थाइ ओरैबो अन्थाइ नै बे गेजेरजों लामाया नै Oh my god, अन्थाइखौ नायदो थरसिखौबो बेसेबां गिदिर आयौ थोद फाग्ला गिदिरलै मेसिनजों हाबा बेरा न' गंसे थाङोलै बेरा होनो बरिया बरियानो जागोन टाइल्स खालामलाबायनो टेबोल बायदिसिना बानायनो बरिया जागोन नुबाय दा जायगाफोरखौ माबायदि Oh my god, जों अन्थाइफ्रा नै नाय नैजों गाखोगोन आं बेसेबा फिस्ला जों उस नै आरो दै गोजायावबो दं मोनसे गोजा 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 आरो बे दै गोजानि थाखायनो दै गोजा नाम दोननाय दै गोजा गनायनि थाखायनो आरो मोनसे देखायबावनि एकदम फाग्ला फाग्ला नुदों बबेनिफ्राय फैदों दैया नुदों बे साफा फैदों नै जेख्रिबो नाला गैया नै नाय नै अन्थाइनिफ्राय गदो आरो दैयानो बरियानो गोग्गोथार दैयालाय लोंजागोन मुगैयाबा बे गोजा खानायनि थाखाय मुगैनो हागौ आरो सोरबा सोरबा दैयावनो बिराद गोथौसो नङाबा लोंजायो ओमफ्राय इनै गोजा गोजाखा आरो फैयै फैयै आं दा मोनफैबाय दै गिदिर मथंगा होनो बेखौ तामुलपुरावबो सहैयो खोमालै बे दैया ओमफ्राय दै गोजा नालाय गोजा आरो गासिबो रङानो गोजाखा आरो भिडिअ'आबो बेखिनियावनो जोबसिगोन दै लोगोफोर बाय बाय